दानि जुगाव साफ्रोमबो मानसियानो जानबुं बाहायो। दानि बे मुखुब मुगायाव सानफ्रोमबो नांगौनि बांसिन जानबुं बाहायो। मोनसे नायबिजिरनायनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला 2022 मायथाइयाव जोंनि भारत हादराव 90 कौटि सुबुंफोरा जानबुं बाहायो होनना मिथिनो मोन्दों। भारतनि गासै सुबुं अनजिमाया 138 कौटि। दानि जुगाव बयबो गावबा गावनि जिउखौ लाना मुखुब। फै जों 10टा देरसिन खहानि सोमोन्दै मिथिना लानि। सेथियाव, स्मार्टफनजों ओंखारनाय गोथां लाइटआ केटरेक्ट बायदि बेमारा जायो। गोबाव सम मेगनाव मोदाननायनि जाहोनाव रेटिनाबो लोरबां जायो। लोगोसे गोबां बेराम जायो, जेरै मेगनाव मोदै गनाय, मेगना खुवा खुवा नुनाय, उन्दुनो ओंखारै जानाय, अखानायै लोरबां मोननाय बायदि बेमारा जायो। मा नोंथाङा नम'फबियानि सोमोन्दै मिथियो नामा? जानबुंनि नेट गैयाब्ला मा खालामनो मा खालामा मोननायानो जाबाय नम'फबिया। नैथियाव, जानबुंखौ पकेटाव लाबाय थायोब्ला इलेक्ट्रमेगनेटफ्रा देहायाव खहा खालामो, हारानि गिहुफोरखौ फोरानो। थामथियाव, बांद्राय मोनासिम बाहायोब्ला मेलेमसिम रादाब दैथायग्रा रोदाया गोबां खहा जायो। ग्लाउक'मिया एबा हिन्दीयाव कालामथिबो होनना बुङो। ब्रैथियाव, जोंनि देहाया सानाव सिरि मोनो आरो मोनायाव उन्दुनो थिनो, जायखौ जों मेलेटनिन बुङो। हर्मोन रिलिज खालामनायनि जाहोनाव मानसिया उन्दुनो ओंखारो, नाथाय जों जानबुंआव भिडिअ', ससियेल मिडिया, गेम बायदि गेलेना नायना मेलेटनिन हर्मना रिडिउस जाजोबोब्ला, जायनि जाहोनाव देहायाव बेराम सोमजियो। बाथियाव, बांद्राय जानबुं बाहायोब्ला ओंखाम हजम जायै, मोजां फायखाना जायै बायदि जायो। थै खम जानाय, सुगार जानाय बायदि बेमारफ्रा देहायाव सोमजियो। दथियाव, बुहुमाव बांसिन जाब्रबथाया गारि सालायनाय समाव जानबुं बाहायनायनि जाहोनाव जायो, 21%। स्निथियाव, टयलेट सीटनिफ्राय 10% जानबुंआव बेक्टेरिया थायो। ओंखाम जानायाव नों खेबबेसे जानबुं नायो एबा हमो? सेथि, गथ'फ्राबो बायजोआव गेलेनो थांला जानबुंआव गेम गेलेनाय, नाथाय बायजोआव गेलेयोब्ला देहा मेलेम फ्रेश जायो।